Fee structure ko soba गियो आयु साननो आरो नाथाय बेयाव दे माखासे बेनिफिट्स दङ नोङो बुस्थु बायनाङा माया बिदिखौ मिथिया आरो खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आङो दंफैयो नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनीनि ओपनिं सेरेमनी बे जायगोन पार्मानेन्ट साइट आं सिगांनि भिडिअ नोंथांमोननो खिन्थादोंमोन बेनो नै लोगोफोर नोंथांमोना सिगाङाव नुदों बे भिडिअखौ बे जाहैबाय बिथांमोननि टेम्परारि साइटमोन दा बेवहायनो गेटआवहाय गोबां मानसिफोरा आलासिफोरा रेडि जानानै दङसै दा बावैसोनि उनावनो माने ओपनिं सेरेमनी दा गोबां गार्जेनफोरनि माखासे डाउट दङमोन एडमिशना बेसेबां थांगोन मा क्लासनिफ्राय एडमिशन मोनो हिन्जावसाफ्रा एडमिशन मोनो ना मोना नैबेफोरखौ आं दिनै क्लियार खालामगोन नैबे भिडिअनि गेजेरजों अब्ला जोङो नायग्रोनि नैबे ओपनिं सेरेमनी प्रग्रामखौ दा गेटखौ नायदो नै गेटआ बेबायदि रेडि जाबाय बेनिफ्राय गोबां आलासिफोर जोंना एमपि सार सफैबाय इएमफोर बेलाय गोबां दा ओपनिं सेरेमनीनि थाखाय थामथिमनै माने बर'नि हारिमुजों माने आलासि बरायनाय बायदि बायदि नैबे आदायानो नामा मेनेजारालाय बिनय ब्रह्म औ सोरजि कालचार सेन्टार सोरजि कालचार सेन्टार बिजनी नै बाबुमोन गोरलै गोरलैबो दं नों मा बेखौ दामो सेरजा दामग्रा मा नाम बाबु अखोरां बसुमतारी अखोरां बसुमतारी बेलाय ओरै दङ नै खाम दामग्रा बे बाबुआ मा दामो खाम मा नाम बाबु मुलुग ब्रह्म ओरै मोनसे कालचारनि बावनै আপনার লোকের কি কালচার কোচ রাজবংশী করপরা আইছে বিজনিরে হয় আচ্ছা দে দে কি নাচিব কি নাচ হ্যাঁ কো আরো এবার কো কুসান নৃত্য আচ্ছা দে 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 अब्ला बिटिआरनि चिफ सार सफैबाय ने सिएम सार बेबायदिनो गाहाय आलासि आरो गासै आलासिफोरखौ बरायै लानानै थांगासिनो दङ ओपनिं सेरेमनी आरोबाव हस्टेल साइडआवहाय बेफोर जाहैबाय हस्टेलफोर दा हस्टेलफोरखौबो बेखेवसिगोन नै इनागुरेशन दा फैगासिनो दं आलासिफोरा ओरैहाय लाइननो सिगां बे मोसानायमोन दा गोजानद्रायखाय मोसायाखिसै लोगोफोर बेनो जाबाय नै हस्टेल बयज हस्टेल नै दा गोजौनाय कमप्लिट जायाखै गाहायाव बेबायदि कमप्लिट जाबाय स्टार्ट खालामनो थाखाय दा आलासिफोरा बेखेवनायजों लोगोसे नैबे इरागदाव बावान होननाय हस्टेल बयज हस्टेल बियो बेखौहाय एसे नायगिदिंदों आरो आलासिफोरा अब्ला लोगोफोर दा फिथा हास'नाय एबा बेखेवनाय हाबाफारिया जाबाय बेनि उनाव दा बे बेखेवनाय हाबाफारिनि मुङावनो माखासे प्रग्राम फांसन दङ बिथांमोननिया नै बेवहाय स्टेज पेन्डेल बानायदों नै बेनिफ्राय प्रग्रामा गिदिर प्रग्राम मानो होनोब्ला नोंथांमोना नुदों उनावहाय गिदिर सुबुंफोरनि गारिफोर दङ गासिबो नुबाय गारिफोरा दा माने गिदिर सुबुंफोर बेयाव ज' जादों लोगोफोर आरोबाव सासे आलासि फैबावबाय थारमाने मोनसेबाव हस्टेल बेखौ बेखेवनो नागिरदों मोनसेबाव हस्टेल थादोंमोन बेखेवनो थाखाय मोनसेबाव बिल्डिं दा बेखौ बेखेवबाय नै बे लेंहरजानाय आलासि
बे जाहैबाय गर्ल्स हस्टेलनि बिल्डिं लोगोफोर बेनिखायनो गर्ल्सफ्राबो बेवहाय एडमिशन लानो हासिगोन बेयो गासैबो रेसिडेन्शियेल बेयाव थानानैनो माने फरायनांगौ डे स्कलार बेवहाय सिस्टेम गैया लोगोफोर दे बेनिफ्राय किटचेन रिफेक्टरि ओंखाम जाग्रा बेफोर ओरै दं बेनिफ्राय बेवहाय बिबारफोर गायजेनबायनाय बिराद मोजां नुबाय लोगोफोर बेनिफ्राय इनागुरेशन सेरेमनिनि थाखाय मोनसे फिसा हाबाफारि लोगोफोर बेवहाय दा बेवहाय मेथाइ खननाय मोसानाय आरो स्पीच बायदि बायदि बेवहाय प्रग्राम जागोन बेखौ आं ससे नोंथांमोननो दिन्थिनि राम कृष्ण भगवान इस धरती पर लीला करते हैं गीता का उपदेश स्वयं भगवान यहाँ पर देते हैं अपना प्यारा देश हमें Honorable Ketra Percharak. BTR. NRL. I would also like to felicitate the principal of JNV, Chirang. Military School. औ नोंथांमोन बे समाव आङो नैबे नर्थ ईस्ट मिलिटारि स्कुल बिजनीनि बिसय आङो नोंथांमोननो एसे फोरमायनि सिगांनि भिडिअआव बांद्राय क्लियर जायाखै दा मिलिटारि स्कुलाव गथ'खौ फोरोंनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जाय बिथां फरायगोन स्टुडेन्ट बेनि सिमां एबा थांखिया जागोन मिलिटारि सुबुं बा मिलिटारि अफिसार बेनि थाखाय बिथांमोना नैबे स्कुल लेभेलनिफ्रायनो बिथांमोनखौ प्रिपेरेसन खालामो मिलिटारि लेभेलाव मिलिटारि जानो थाखाय बा डिफेन्सनि अफिसारफोर जाहैनो थाखाय बिथांमोनखौ थाम-थिम खालामनाय जायो जेरै सैनिक स्कुल आरो बावैसोनि उनाव बे स्कुलाबो सैनिक स्कुल जाहैगोन दा बिथांमोना बेनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ खालामगासिनो दं दा नोंथांमोना नुगासिनो दं बेयावनि स्टुडेन्टसफोरखौ गथ'फोरखौहाय माबोरै बेबायदि रेडि खालामो बा प्रिपेयार खालामो उन्दैनिफ्रायनो फिजिकल फिटनेसनि थाखायहाय नोंथांमोना नुगासिनो दं स' लोगोफोर दा बिथांमोननि पार्मानेन्ट साइटना दा जाफैबाय जाहैबाय बिजनीनि सारागाव दा बे एड्रेसाव नोंथांमोना फैनो हागोन एडमिशनखौ लाफैनो हागोन एबा स्क्रिनाव नुनाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन आरो माखासे खोथाफोरखौ आरोबाव मिथिबावनो हागोन आरो बेजों लोगोसे आङो बेयावनि फोरोंगिरिफोरनावहाय माखासे खोथाफोरखौ सोंनानै नोंथांमोननो फोरमायबावगोन स' लोगोफोर जाय नोंथांमोननि गोबां माखासे डाउट दंमोन सोंनांगौ दंमोन बेखौबो नोंथांमोना मिथिसिगोन नैबे भिडिअआवनो अब्ला लोगोफोर नोंथांमोना जायफोरा गाव-गावनि गथ'खौ मिलिटारि लाइनाव हरनायनि सिमां दं एबा जाय गथ'फोरा मिलिटारि लाइनाव थांनायनि डिफेन्स लाइनाव थांनायनि सिमां दं
नोंथांमोना गोबां कमेन्ट खालामदोंमोन सिगांनि भिडिअआव दा नोंथांमोननि कमेन्टजों सोंहरनाय माखासे रिप्लाइफोरखौ नैबे मेडाममोननि गेजेरजों आं नोंथांमोननो होनो नागिरबाय अबाउट नैबे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनीनिखौहाय दा आंजों दङ मेडाम प्रिस्किला बसुमतारी मेडामा बेयावनिनो स्टाफ टिचिं स्टाफ ओमफ्राय मेडाम सासे दंबाव मेडामया मा नामलाय मेडाम रिस्मा नार्जारी दा मेडाम नोंथांमोनाबोथ' गोबां कमेन्ट नुदों भिडिअआवहाय दा सोंनाया जाहैबाय फार्स्ट कुइसन जेन'बा बेवहाय एडमिशन फी स्ट्राक्चारखौ गोबां सोंहरदों बेसेबांखालाय एडमिशना थांगोन नैबेखौहाय एसे फोरमायनानै हरदो फी स्ट्राक्चरा बिसोरो इयरलि लायो बाय क्लास 6 to 10 इयरलि फीसा 1,60,000 बेखौ बिसोरो इनस्टलमेन्ट वाइज होनो हायो आरो मोनसे बेनिफिटआ बेनो गुबुन स्कुलावबा नोङो लेखा इउनिफर्म बेडशीट फारसेनिफ्राय नों निजा बायनांगौ जायो बाट जुदि बे स्कुलाव फैयोब्ला गासैनिफ्राय पेन्सिलनिफ्राय लानानै इउनिफर्म बेडशीट मेट्रेस ब्लेंकेट गासैखौबो स्कुलानो प्रोवाइड खालामो आरो ओमफ्राय जेनेबा कपिसफोरखौबो गासैबो होजोबखायो बिनिफ्रायनो बेगाबो गासैबो होजोबो आरो माने बेखिनि फिसावनो क्लास 6 to 10 सिम 1,60,000 इयरलि बेयो हस्टेलनिबो हस्टेलनि गासैबो इनक्लुडेड आच्छा बेबायदि बेनिफ्राय एडमिशना मा क्लासाव लायो एडमिशना जाहैबाय बिसोरो क्लास 6 to 9 लायो क्लास 6 to 9 बेनिफ्राय 11 बो होना 11 बो लासै ना 11 फी स्ट्राक्चारा जाहैबाय 1,99,000 1,99,000 बे क्लास 11 नि थाखाय गासैखौबो लाजोबनानै थारमाने बेयाव क्लास 6 निफ्राय 9 सिमाव जिखुनु क्लासाव फरायबाय थाया मानो बेवहाय एडमिशनखौ लाफैनो हायो बेनिफ्राय दा बर्तमान एडमिशन सेसन ओपन जानानै दं नामा ना जागासिनो दानिफ्रायनो माबानि स्कुल लेभेलाव जागासिनो स्कुल लेभेलाव आच्छा ओमफ्राय बे बोसोराव बिसोरो गर्ल्सफोरखौबो लानो होन्दों दानि सेसननिफ्राय हिन्जावफोरनिखौबो 6 to 9 लागोन आरो बिसोरो एडमिशना ओमफ्राय हस्टेलाथ' दंखायोआनोसै ओमफ्राय वार्डेनबो दं ओमफ्राय जोंनि स्कुलाव मोनसे बेनिफिट दङ जेनेबा इभिनिं स्टाडिज मर्निं स्टाडिजआव रेसिडेन्शियेल स्कुलखाय जाखिनि टिचार्स फेकाल्टि गासैबो फैजोबखानांगौ डिउटियाव बयहाबो मर्निं डिउटि आफ्टारनुन डिउटि बिदि दं आरो 1 आवर फुङावहाय 2 आवर्स मोनायाव बेनिफ्राय सोरबा बे स्कुलावहाय माने खामानि मावनो सोरबा माने एसे सोंहरनाय कुइसनफोर दङ जेरैहाय बेवहाय फोरोंगिरिफोरनि क्वालिफिकेशननि गोनांथि बा सोरबा बायदिया सिकिउरिटि गार्ड बायदि जबनि थाखायबो सोरबा बे सिगांनि भिडिअ सोंहरदों दा नैबेनि बेलायावहाय माबायदि मेडाम आं टिचार्स रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै बुंनो सानदों माने लवार सेक्सनाव नोङो मास्टार्स थाबाबो जायो आरो ओमफ्राय हाई स्कुल लेभेलाव नोङो जुदि मा होनोमोनलाय ग्रेजुवेट ल'ब्लाबो नोंहा जुदि बिएड एबा डिएलएड दङब्ला आरो नोङो जुदि टेट क्वालिफाइडब्ला नोङो आरामसे आरामसे रिक्रुट जानो हायो आरो बे स्कुलावहाय ओमफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलावथ' बिसोरो कम्पालसारि एमए बिएड लाखायो माने प्रसिडियर दं आरो माने रिटन टेस्ट दङ बिनि उनावहाय मा होनोमोनलाय वाइवा दङ ओमफ्राय बिदिनो गावसिनि माखासे प्रसिडियर दङ एक्सपिरियेन्सखौ प्रिफार खालामो आरो बेनो बेनिफ्राय जुदि सिकिउरिटि बा बायदिसिना नन टिचिं स्टाफनि बेलायाव नोंथांमोना फोरमायनो हायो बेखौ जोङो ओरैनो माबाबानो जासिगोन मा होनो मेट्रिक पास बा ओरैनोथ' दा टिचार्स रिक्रुटमेन्ट आरो जबनि बिसय एसे मिथिबाय दा बर्थमान माबायदि पस्टफोर दं ना माबा दाथ' बुंनो थाङोब्ला मा होनो जेबो पस्टआनो गैखाया फिलआप गोजा आरो माने सेलारि स्ट्राक्चाराबो एसे मोजां आरोना आरो बे हायार सेकेन्डारिनावथ' आरामसे बे टेट क्वालिफाइडफोरजों समानानो मोनखायो सेलारि स्ट्राक्चार गभर्नमेन्ट सालारिफोरबायदि एखेयानो मोनो आरो हायार सेकेन्डारि लेभेलावहाय माने पे स्केला मोजां आरो स्कुला माने सेवा बोर्ड आसाम बोर्डजोंनो सोलियो बर्थमान ना आसाम बोर्डजोंनो सोलियो ओमफ्राय एनरलमेन्टआ बेसेबां दायो जोङो 6 to 11 एनरलमेन्टआ 50 जनल'सो दङ दायो ओमफ्राय सोरबा जेनेबा डे स्कुल मोनब्ला मोजां होनो डे स्कलार्सबो फैनो गोसो जायो नालाय ओमफ्राय बेवहाय रेसिडेन्शियेलसो नालाय बेयाव थाथारनांगौ नालाय बिदिनि थाखायनो सोरबा बायो ओमफ्राय फी स्ट्राक्चारखौबो सोरबा गियो आयु सानो आरो नाथाय बेयाव दे माखासे बेनिफिट्स दङ नोङो बुस्थु बायनाङा माया बिदिखौ मिथिया आरो ओमफ्राय बिदिनि थाखायनो स्टुडेन्ट्सनि माबाया बारा बाङाखै बेनो आरो स' आं सानो नोंथांमोननि एसे सोंनो गोनांफ्रा बा सोंनायफ्रा क्लियार जाबाय होननानै आरो माबाफोर जुदि
जुदि कुइसन दंबावोब्ला कमेन्ट खालामहरनो हागोन होमब्ला हामबायसै मेडाम दे स' लोगोफोर बे जाहैबाय नै नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनीनि पार्मानेन्ट साइट सिगाङाव बिथांमोना टेम्परारि साइटनावनो सोलिबाय थाथ'दोंमोन जेखौ आं सिगां दिन्थिदोंमोन बेनिफ्राय दा बेयाव शिफ्ट जाबाय बेनिफ्राय एडमिशनखौ नोंथांमोना जगाजग लानो हासिगोन कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होखादों स्क्रिनाव